गुबुन चेनेलाव बरायनाय थाबाय लोगोफोर आं दिनैहाय कासकट्रायाव मानिकनि दै लायनो थाखाय कासकट्रानि लोखिजार गामियाव मानिकनि दै लायनो थाखाय ओंखारदों आं बाबा ओमफ्राय सासे आइबो दङ ओमफ्राय आइ सासे दंबावो बिराद खोमसि जोङो 2:30आवनो थांदों नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं भिडिअखौ मोजां लाजोबनो हायाखै मानो होनब्ला भिडिअ खेबनायनि एलाउ होआखै ओरैनो साइडआवल' खेबनो हायो बाट बै हरनाय टाइमसिम आं खेबनो हायाखै जेराव एलाउ गैया नालाय हामा होननाय मानिनांगौ जायो नोंथांमोनहा नायलांबाय थादो हेभि डिउटि जाया नोंसिनिखौ बिसोरो उन्दुनानै फैनायसो दासो फैदोंब्ला बिसोरो उन्दुनानैसो फैदा बिसोरबो डिउटि होआना सोलायबायब्रा रिलिभार फैबाय बिसोरो बै सिगां होनायनि है सल'मोनासो खस्थ'सिन सल'मोनहा बिदि गारिया अयथासार गारि गंसेयावनो बुरजा फैनाय अट'आथ' सुद्द'जों गोजाननिफ्रायनो गारि लाइन थाबाय नै नायजायो सोरबा सोरबासो ओरैबायदि मानसिना लोगोफोर एकदमबारे जों थांबानो गोलाव लाइन खारो एकदम नारलायलायनाय गावजों गावनो एखमबा नारथाबलायनानै बिराद खस्थ' आरोना लोगोफोर मोननो थाखाय बिदिनोसै खस्थ'नि फिथाइया गोदै जायो होननाय बायदि जेराव नों माबा मोनसे मोननो थाखायबाथ' खस्थ' खालामखानांगोन बिराद मानसि गावजों गावनो सोरांलायबाय आरो लोगोफोर जोङो 3टा 4टानिफ्रायनो नेयै दा बिदिनो 6टा 6:30 जाबाय आरो माब्ला 7:30 जागोन बेखौ नेगासिनो दङ 7:30निफ्रायसो होयो नालाय बिराद गोलाव जोंथ' बेसेबांबा लास्टआव मोननानै बारस'लाबायो गावजों गाव नै अबस्थाया मानसि लाइन थानाय गिदिर उन्दै गैयाना समान बयबो आं नङाबा गाखो माबासो गुदुंखौसो नाहरगोन गोदौआनो